खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय बाक्सायाव सासे आइजोखौ जिनाहारि खालामदों। बाक्सा जिल्लायाव सोद्रोम समाजखौ लाजि फोनांनाय जाथाया जालाङो। बाक्सानि ततलाबारियाव सासे आइजोखौ न'नि दरखौ जुखावनानै जिनाहारि खालामदों। रिपर्टनि बादिब्ला जिनाहारि खालामजाग्रा आइजोआ न'आव हारसिं थानायखौ मिथिनानै जुनाद आखुनि सुबुङा थाङो। न'आव थांनानै न'नि दरखौ जुफायनानै आइजोनि खुगा मोथिनानै जिनाहारि खालामो। बे जुनाद आखुनि सुबुंखौ प्रशान्त राभा होनना सिनायथिनाय जादों। बे जाथायनि उनाव आइजोआ मुसलपुर थानायाव प्रशान्त राभानि हेंथायै गसर थिसनो आरो आइजोनि बे केसनि सायावनो पुलिसआ दायनिगिरि प्रशान्त राभाखौ हमो। मख'नो गोनांदि बे सुलेफु दानावनो बाक्सायाव दासिम मोननै जिनाहारिनि जाथाय जादों। नैथियाव दङ बिआर फेरेंगिया बुंदों इउपिपिएल हानजाया सरकार दायोब्ला हाग्रामा महिलारिखौ जोबथेसालियाव दैथायहरगोन। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय 19 नं थुरिबारि उदां बिटिसि बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि आबु साइद आनसारिनि जानानै बिसायख'थि फोसावदिं मेलाव 14 नं बिटिसि बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि बिआर फेरेंगिया गोख्रों रावजों बिबुंथि लाखियो। बिथाङा बुङो दि 17 बोसोर खुंथायाव गोहोआव थानाय बिपिएफ दोलोआ जाख्लनाय आरो गेनाखान्थिजों बिटिसि ओनसोलाव लोमहाबनानै दं। बिनि थाखाय फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ सरकार दाखांब्लानो बिपिएफ दोलोनि गाहायखौ गोजा न'नि आलासि महरै दैथायहरगोन होननानै बुङो। थामथियाव दङ अरुणाचल प्रदेशआव गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाय। अरुणाचल प्रदेश रायजोआव मोनसे गिख्रंथाव जाथाया जालाङो। बान्दरदवायाव हाजो खुरखाना गंबा ट्राकजों लोगोसे माखासे गलाफोर हाजों फबजादों। खुसिनि बाथ्राया बेनोदि बे ट्राकनि सिङाव थानाय सालायगिरि आरो मददगिरिफोरा जेन-थेन जिउ रैखा खालामनो हादों। मख'नो गोनांदि अरुणाचल प्रदेशनि बान्दरदवायाव ओनसोल हाग्रा बिफाननि नोजोरावनो दासिमबो हाजो जावनायनि खामानि सोलिगासिनो दं। बेनिखायनो हाजो खुरखानायनि जाथाया बांबोगासिनो दं। ब्रैथियाव दङ एस'सिएशन फर बड'लेण्ड इनस्टिट्युट अफ टिचार एजुकेशननि गाहाय नेहाथारि आरो आफादगिरिया गावसोरनि दफाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनो गथायदों। मैया शुक्रबारखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव एस'सिएशन फर बड'लेण्ड इनस्टिट्युट अफ टिचार एजुकेशननि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिया मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों गावसोरनि जेंनाफोरखौ लानानै गुवारै सावरायलायफैयो आरो गावसोरनि दफाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनो गथायो। मिरु आफादनि लोगो गाहाय नेहाथारि खोरोमदावारिनि दैदेननायाव जानाय बे सावरायनायाव बोसोनगिरि मुस्रि मनेस्वर दैमारि, सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारि आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि उबित नार्जारि मोना बाहागो लायो। बाथियाव दङ उदालगुरि जिल्लानि बारग' बिएलटिफोरा हाग्रामा महिलारिनि हेंथायै एफआइआर होनो साखाफारा। उदालगुरि जिल्लानि बारग' बिएलटि अनिल मुसाहारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुङोदि जे दिनै उदालगुरि जिल्ला समितिनि सायाव जोङो सार्भे खालामनानै मोनदों जे रायजोफोरनिफ्राय अपिनियन लानानै बा गोबां इन्टेलेक्चुवेल आरो बुद्धिजीबिफोरनाव सोंनानै मोनदों जे 34 नं खालिं दुवाराव 36 धनस्रि, 35 मोदैबारि आरो 33 न'नि सेरफां आरो 32 भेरगावआव गोबां करपसन जादों। बे मोनबा समस्तिखौ समबारखालि जोङो हाइकर्टआव केस फाइल खालामनाय जागोन। बेनिखायनो आं रायजोफोरखौ खावलायदों बेफोरबायदि बिजाथिनो भट होयोब्ला मा जागोन, बेफोरबायदि सरकारखौ देरहा होफिनोब्ला जोंनि इयुन अबस्थाया मा जागोन। हाग्रामा महिलारिया थिग थानायमोनब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन। बेफोर गासैबो दाया ज' जागोन हाग्रामा महिलारिनि सायाव। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।